दा दासिमावबो माने थिगानो जाबावाखै होननानै बुंजायो। दा जों नैबावहाय सरकारनि मानसिया मण्डलाबो खोथा फैबाय, SDCआबो खोन्था फैबाय, आरो ब्लकनि माखासे फैनानै खोन्था फैबाय। दा बेयाव गोरोबलायनो हायियाव खायसे थाया होनदों, खायसे थानो होनदों, बे मिलायियावहाय माने दिनैसिमबो गलं गफङावहाय जोङो दङ आरो। हेलो लोगोफोर, आङो दायो नोंथांमोनजोंहाय आंनि ब्रादार प्रनय नार्जारी बिथांखौहाय नोंथांमोननि गेजेराव लाबोदों आरो बिथांनिफ्राय आं फंनैसो जों BLCनि जानानै बे सिसुबारि गामियावहाय जि दैबानाजों खुरखानानै जि रिलिफ थानांदों बेहाय लेटैब्लाबो जोङो रिलिफखौ होफैनाय जाबाय दिनैहाय। गोजोननाय मोन्दों दुखुथिया जि दैबानाजोंहाय नासयजानाय बे न'खरावहाय जोङो फैनानै जोङो जि हायो बे अनसुंथाइखौ होफैनो मोननायनि थाखाय गोजोननाय थादों। आरो लोगोसे दुखु प्रकास खालामदों जोङो बिथांमोननि जि गांनाय उखैनायखौ सुफुंजोबनो हाया। बेनिखायनो आङो बे चेनेलनि गेजेरजों सोरबा गोसो गुदुं बेक्ति आरो अनुस्थान बेफोरबायदि दङब्ला नोंथांमोना बे सिसुबारि गामि चिरां जिल्लानि खैलामैला VCDCनि आन्दाराव नोंथांमोना बे गामियाव फैनानै बे सिलिंखार जानाय न'खरफोरावहाय फैनानै नोंथांमोना माखासे अनसुंथाइ डनेसनफोर बेबायदि बाना देरगोन बा मागोन बेखौ जों साननो हाखाखै आरो बिलिफाङावहाय साफामोन दिना जाबाय लोंबाय जों उन्दुबाय बिदिनो 10टा 11टा हर बायदियाव माने न' सिं माने दैया हाबजोब्बाय आरो। ओमफ्राय जोंथ' खेल गैया उन्दुलांनानै दं सौखियाव। जेब्ला सेंग्राफ्रा मोनायाव थांनानै सिखारदों नै बोरैबा जाबाय नै होननानै ओमफ्राय सिखारनानै नायबाय एखेबारे देसानो गुफुर गिथाव बाथाव जाबाय। ओमफ्राय ओरैबोथ' बारलांनो हाखाया, ओरै बारलांनो हाखाया। इटिमयदि बे समाव गामिनि माखासे गोरों मानसिफ्रा माब्ला खबर हरखो पुलिसफ्रा बिलुननि नाव लानानै फैबाय आरो। बे बिलुननि नावजों जोंखौ बाहोदों हरजों हर। बेयावसो माने जों रैखा जादों। गोजावलाबायबाय थांबाय आरो सि जोम माखासे खामफ्लाय दख्ला थांबाय, बासन पत्र बबेबा गंसे गंनै बिदिनो गोजावलांबाय, बेबायदि जादों। ओमफ्राय बिनिफ्रायथ' आं मा बुं दा दासिमावबो माने थिगानो जाबावाखै होननानै बुंजायो। दा जों नैबावहाय सरकारनि मानसिया मण्डलाबो खोथा फैबाय, SDCआबो खोन्था फैबाय, आरो ब्लकनि माखासे फैनानै खोन्था फैबाय। दा बेयाव गोरोबलायनो हायियाव खायसे थाया होनदों, खायसे थानो होनदों, बे मिलायियावहाय माने दिनैसिमबो गलं गफङावहाय जोङो दङ आरो। ओमफ्राय जों सानलायबाय बेयाव जाखिनि दङ एवनोसैलै थोनखाबाय होननायखाय एवबाय। फरेस्टआ गारि गंसे फैनानै बादा होलायबाय, नोंसोरो फरेस्ट मिनिस्टारनाव थांनानै साइन लानानै फै होनना बुंनायावहाय बेखौ मोनागौमानि नोंसोर एवथ'नो नाङा होननानै बादा होबाय। दा थानांलायबाय हनै। दाथ' सानबावनांगौ जाहैबाय न'खौ जों दाबो थिग खालामनो हाया, माब्ला जाबावगोन बे गलं गफङानो। बेनो जाहैबाय बिथांमोना रिलिफनिफ्राय शिफ्ट जाबाय। कन्डिशनखौ नाय, न'खौ बानायगासिनो दङ। दा बेबो नै मोनसे न'खर, बिथांमोना रिलिफनिफ्राय शिफ्ट जानानै फैबाय। रिलिफनिफ्राय शिफ्ट जानानै थानाय न', रिलिफआव दायो गैथ'ला। नोजोर खालाम, बेनो न'खरसे आरो बेबो न'आ नोंथांमोना निस्सय नुलांगोन बेसेबां दासिमबो कन्डिशना गाज्रि। बेबो न'खरा दा बेयावनो दंजोबो। आदै बै रिलिफनिफ्राय बेयाव थाफैफिनबाय? आदैनि न'खर?
बे न'खरानो जाहैबाय दाख्लिफोर रिलिफआव थादोंमोन दा आदैनि न'खर ना आदैनि न'खर न'आखौथ' मोजां न' लुनो हायाखै आदै दा निस्सय आसा खालामदों आदैयाबो खस्थ'नि गेजेरजों बेवहाय शिफ्ट जाथ'बाय आरो ने मा नाम होनदों आदै नोंना माइकेल नार्जारि आगोल माबायदिमोन नोंना बे रिलिफ थानायनि आगोलावथ' मोजांमोन न'आ गासिबो लांजोबबाय दैजों मा गभर्नमेन्टनिफ्राय जानाय बेसाद माबा मोनसे बेसादफोर फैबाय थायो नामा सिगाङावहाय फैदोंमोन दा मास मोनसे बायदि जाबाय फैथ'वाखै ओमफ्राय गोबावसैमोन बे गभर्नमेन्टनि होफैनाया गासैबो जोबनायजों लोगोसे दिनैहाय नोंसिनि बे बिएलसि ससाइटिनिफ्राय जि सफैदों दिनैनि दिनाव जों बेजों माने रैखा मोनफिनबाय होननानै जों सानना लाबाय दा आसा खालामदों निस्सय जायफ्रा आंनि भिडिअखौ नायगोन नोंथांमोनाबो गोख्रैनो सिसुबारि बे सिगां थानाय रिलिफ केम्पआवहाय नोंथांमोना दासिमबो होफैनो हागोन सोरबा कन्ट्रिबिउसन डनेसन एबा रिलिफ फान्डफोर जुदि राननो गोसोब्ला दासिमबो नोंथांमोना राननो हागोन ना मा होनो आदै होफैबाय थानो हागोन दा हायो दा आं नोंथांमोननो देखायदों आदैनि न'आ नै टेम्परारि जानानै दंथ'यो बेखायनो नै बिथांमोना सोरबाथ' बिल्डिंआव थायो नंगौना नङा आदा जोंथ' उफाय गैया रिलिफ जाबाय हिसाबै न' गेग्रेबावनो थानांबाय नै दा बेफोरखौ नुब्ला जों दुखु मोनो मानो होनोब्ला जोंनि बर' रायजोफ्रा माने बर' गामिफ्राव माबायदि कन्डिसन जानानै दं नै बेफोरो बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा जोंनि न'खरफ्रा दासिमबो मोजां न' लुनानै टयलेट बाथरुम लुनानै जोङो थानो हायाखै बेफोरबो नै नाय बेसेबां दासिमबो बेबायदि कन्डिसनाव दं माने बाबुनि आथिङा दासिमबो थाबायनो हाया एबा नै नायना ला नोंथांमोना बे जायगायावहाय ओरैबायदि इनफेकसन जाना दङ हारा बायदों बायदि मोनदों आं ना जोनोमनिफ्राय बिदि दा बहुद दुखुआव दङ आरो खस्थ'आवबो दङ बिथांमोननि न' बां गासैबो दैया खुरखाना लांजोबबाय आरो बेराफारसे सरखारनिफ्रायबो जेबो अनसुंथाइ न' बां लुनायनि बेबायदि सुबिदा मोनाखै दा बेखायनो खावलायदों आंबो खावलायदों सरखारनिसिम दा खावलायदों गोबांथार दुखुनांथाव बाथ्रा जोङो सिसुबारि जायगायाव होनब्लाबो जायो गासिबो बर' जायगा खिन्थु मा खालामनो गोबाङा सिमाङावल' सिमां नुनानै थानाङोसै दा बेखायनो गोजोननाय मोनफैदों बेराफारसे दुखुबो मोनफैदों दा नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायनाय थाबाय हामबायसै